जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ बिटिआर सरकारनिफ्राय आंनो बे 2023 मायथाइनि थाखाय सायख'दों। बेनि थाखाय आं थोंजोङै बुंनो थांब्ला आं मोजां मोनदों। बे मोजां मोननायनि कारनानो जाहैबाय आङो हारिमु बिथिङाव जेरैबायदि गोजोनबोदोंमोन बे आंनि खामानिफोरखौ आसलते उन नोजोर होबोगासिनो दं। मानसिफ्रा नायबोगासिनो दंमोन आरो दिनैनि बे बान्था मोननायनिफ्राय आं बुजिना मोनबाय आंनि खामानिया फेलें जायाखै आरो आङो गुबुन लामाजोंबो जि आं थाङाखै बेखौनो दिनै आंनो निदर्शन हिसाबै दिन्थि हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ आंखौ बे बान्थाजों पुरस्कृत खालामदों बा बावदों आरोखि। नोंथांनि जिउआवहाय मेथाइ खननाय रेडिअ आर्टिस्ट हिसाबै मेथाइ खननाया मा मायथाइयाव जाजेनाय? आंथ' ओरैनो एलपिनिफ्रायनो खनदोंमोन। एलपिनिफ्राय खनदोंमोन आरो बेनिफ्राय कलेजावबो आं थोजासे खनदों, हाइ स्कुलावबो खनदों आरो बेनिफ्राय इउनिभार्सिटि लेभेलावबो जेन'बा आं खनहैदों। दा आङो कलेजाव थानाय समाव 1979 मायथाइयाव आं रेडिअ आर्टिस्ट जायो आरो बै मायथाइयावनो आङो गनायजानाय मेथाइ लिरगिरि हिसाबैबो आङो गनायजायो। आं खननाय गिबिसिन मेथाइया उत्तम चन्द्र खेरकाटारि, आदा उत्तम चन्द्र खेरकाटारिया लिरनाय बे दैमा गाथोनाव मायसि समाय थिग बिब्दिमोन आरोखि। बे मेथाइयानो प्रथममोन। दायो नैबे समावबो नोंथाङा मेथाइ खननायखौ गाराखै नङा होमबा? आङो गाराखै माने आङो खनथारनो गोनांब्लासो आङो खनो आरोखि। रेवाज माने एसे अयभाग खालाम खनोब्लासो आं खननो हायो आरो बेनिफ्राय बेखौ आङो नोंसोर फंबायमोननि सिगाङाव बुंखायो आंखौ मेथाइ खनहोनो गोनांब्ला मोजां हारमनियाम, मोजां तबला, एटलिस्ट गिटार मोनसेब्लानो जायो। खारन आंनिया शब्द प्रधान, आङो सोदोबखौसो मानसिनि खोमायाव थिसोना होयो। मबे आयदाखौ लानानै एसे रमान्टिक, ट्रेजेडि आरो जांख्रिथायारि मेथाइ बेफोरबायदि गोबां दङ। मबे मोनसे आयदाखौ नोंथाङा बांसिन मोजां मोननानै मेथाइ खननो आङो दा फंबाया सोंबाय नालाय आं बेखौसो बुंनांगोन। जांख्रिथायारि मेथाइखौ खननानै आङो जाथि अर्थात माहारि फोजाखांनाय, माने जों जि समाव आबुं बर'लेण्ड मोननायनि थाखाय हाग्रा बंग्रा खारथिंनानै होसोथिंजाबायदोंमोन, बै समाव जा ओंखारदोंमोन सिन्ता सरसानिफ्राय बे जांख्रिथायारि मेथाइ गोजामोन आरो बै समनिफ्रायनो आङो जांख्रिथायारि मेथाइफोरखौ लिरनानै आरो खननानै मोजां मोनो आरो बे थुलुंगाखौ मोनबोदोंमोन आङो। दिनै आंखौ जायनि मुङै बान्था होदों अर्थात नीलेश्वर ब्रह्मनिफ्रायनो, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनिफ्रायनो आङो मोनदांदोंमोन। मानो बिथाङानो हारिमु अनसाय आफाद दानानै माहारिखौ फोजाखांनायनि खामानिखौ मावजेनदोंमोन। आंखौ दा नैबे समावहाय दावगाफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरा माखासे मेथाइ रोजाबो, बिथांमोननिसिम नोंथांनि मेसेज मा दं? आंनि मेसेज आं दानिनो एसेब्लाबो बुंखाबाय। बिथांमोना जाहाथे नों आं बेफोरबादिल' सोदोबखौ लानानै आथिं आखाइल' मोसाहोनो हानाय बादि सोदोबफोरखौ लानानै जाहाथे मेथाइखौ खना, बेफोरखौबो नांगौ। खिन्थु माहारिखौ फोजाखांनो हानाय, माहारियाव जाहाथे
माहारिनि मेथाइआव जाहाथे माहारिनि माबाया अस्तित्व एबा आखुथाया नुजाखाङो अरायबो मालायनो जाहाथे जों फोसावनो हायो जोंनि आखुथायखौ दामनायाव देनायाव देंखोआव बेफोर बाथ्राखौ नोजोर बोनानै जाहाथे दानि खनगिरि उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे खामानिखौ मावलाङो बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरोखि। थेंक इउ।